Hi guys, लोगोफोर गेलारि फट' स्टेटास दोनहैनो लोगोफोर बेखौ नोंसोर नायलांबानो जाबायना लोगोफोर आं मोनसे खोन्थिनानै होनो नोंसोरनो होमबानो नोंसोरबो रोंलांगोन ना लोगोफोर माने गेलारि फट'निफ्राय डाइरेक्ट सल' सोनानै डाइरेक्ट स्टेटासाव दोनहैनो हागोन आरो ना निजिनि फट'खौ आरो निजिनि सल'फोरखौनो डाउनलड खालामना लाखानानै ना लोगोफोर नायलांदो मा होनो लोगोफोर नै मोनसे आपडेट लाबोलायबाय फट'खौ नोंनि फट'खौनो बोरै स्टेटासाव लांनानै सल' लगायनो हायो डाइरेक्टनो माने नैबे गुगोल फट'आव थांबायना लोगोफोर गुगोल फट'खौ सेरबाय गुगोल फट'खौ बेक खालामबाय आं लोगोफोरखौ खेबसे मोजां खोन्थिफिननि निजिनि गुगोल फट'आव थांबाय लोगोफोर गुगोल फट'आव थांनानै निजिनि फट'खौ सेलेक्ट खालामना लादो लोगोफोर नोंसोरो मबेखौ सेलेक्ट खालामनो गोसो सेलेक्ट खालाम गुगोल फट'खौ लोगोफोर आं निजिनि फट'खौ आंबो सेलेक्ट खालामनो लोगोफोर आं मोनसे खालामबाय नै फट'खौ सेलेक्ट खालामबाय मोनसे बेनिफ्राय मोननै खालामगोन आं लोगोफोर नोंसोर खैथा बानाय आं मोननै फट' सेलेक्ट खालामनि लोगोफोर जेनेबा मोननै खालामनो आङो फट' मोननै सेलेक्ट खालामबाय आं लोगोफोर बेनि उनाव गाहायावदि मोनसे सोरनाबा गोजौआव थागोन सोरनाबा गाहायाव थागोन एडेट टु प्लासाव सेरना होबानो जाबाय गाहायनि लोगोफोर गाहायखि प्लासाव सेरनानै नोङो जेनेबा इन्टारप्रास फैबायना हाइलाइट भिडिअखौ नोङो क्लिक खालामना होबानो जाबाय हाइलाइट भिडिअखौ क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंनि फट' सेलेक्ट खालामनाय मोननैया फैबाय आरो ना नै लोगोफोर बे फट'खौ नों माने स्टेटासाव लगायनो हायो डाइरेक्ट सल' दोननानै निजिनि सल'फोरखौ नों लोगोफोर जेनेबा नै सल' लगायनो गोसोबा नोङो नैहाय बेवहायनो मिउजिकनि सिम्बला फैखायो नङा होनबा लेफ्ट साइडआव लोगोफोर बेखौ दोननानै नों थेम्सनिबो माबा दङ नै लोगोफोर थेम्सनिबो दं नै जेनेबा आं थेम्सनिखौ दोननानै बे थेम्सनिखौ दोना बेखौ बेक खालामनानै जेनेबा नोङो सल'खौ सेलेक्ट खालामनोबा नोंनाव डाउनलड खालामखानाय थानांगोन होमबा नोङो नैबे मिउजिकनि सिम्बलाव दांबाय माइ मिउजिक फैबायना लोगोफोर माइ मिउजिकखौ दांबाय आंना नै अट'मेटिक डाउनलड खालामखाना दोननाय दं सल'आ लोगोफोर सल'खौ नों सेरबाय सेभ खालामना होदो लोगोफोर सेभ खालामनाय लोगो लोगोनो नै बेवहाय सल'आ सेभ जागोन आं दामना खोन्थिनि दामना खोन्थिबायना लोगोफोर आं दामना खोन्थिबाय लोगोफोर बियो सल'खौ माने बेनि उनाव सल'आथ' अलरेडि जाबायना बेखौ सेभ खालामदो लोगोफोर सेभ खालामनाय लोगो लोगोनो नोंनियाव मोनसे डाउनलड जाबाय दं बे माने सेभ जाहैगोन ना लोगोफोर नै लोगोफोर आंथ' सेभ खालामखांबायना सेभ खालामनानै माव दं नायहैनि गेलारियाव खेबसे दंना गैया नायहैनि गेलारियावथ' फैयाखै ना लोगोफोर नै गुगोल फट'आव थांफिन आं गुगोल फट'आव आदसा आं मोननै फट' खालामदोंमोन नैबो मोनसे नैबो मोनसे लोगोफोर आं खालामदों आं नैबेखौनो दोननानै खोन्थिनोसै ना लोगोफोर नै बेवहाय गाहायाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो शेयार दङ शेयारखौ थुनानै आरो नोङो लोगो लोगो वाट्सएप लिरना फैगोन गाहायखै वाट्सएपआव थांनानै डाइरेक्ट माइ स्टेटास फैगोन नै माइ स्टेटास गोजौआव बेखौ नों क्लिक खालामनाय लोगो लोगोनो गाहायखै एर' मोनसे फैगोन राइट साइडआव ग्रिननि एर'खौ क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंनिया फट'आ जिखौ सेलेक्ट खालामदोंमोन बियो फैबाय बे सल'आ सेलेक्ट जाखाबाय नालाय अलरेडि सल'बो सेलेक्ट जाखाबाय नों बेखौ दोननो हाबाय आरो ना लोगो क्लिक खालामना होदो राइट साइडआव ग्रिनखौ अलरेडि बियो स्टेटासाव थाबाय आरो ना लोगोफोर स्टेटासाव थांनो थाखाय आं खेबसे नायहैनि लोगोफोर बेक थांनानै स्टेटासाव नायै लोगोफोर स्टेटासाव नायबानो जाबाय स्टेटासाव थांनि आं लोगोफोर स्टेटासाव फैबाय आं नै लोगोफोर नैलाय लोगोफोर स्टेटासाव नै लोगोफोर आं दोननाया नै लोगोफोर स्टेटासाव थादों
दङ लोगोफोर नुदोंना नै गोदोनि जों कलेजाव फरायफुबाय थानाय समनि लोगोफोर बे फट'आ दा बेखिनियानो आरोना लोगोफोर नोंसोरबो हायोबाथाय बेखिनिखौ नायनानै कमेन्ट खालामदो शेयार खालामदो लोगोफोर बेनिफ्राय बिदिनो दोननो नाजादो नोंसोरबो मोजां मोजां सल'फोरखौ ना लोगोफोर थेंक इउ लोगोफोर।